कोटी खर्च खाइसे बसिनी बरक दफाना हामजों बागै बहाव नहै जमा खाइदों गाजो उगो बसिनी बरक न सिनी पिपासा दफाना बने हामजों बागै न ब दिनी हाव नहै जमा खाइदों काइसे बुबागा तुतै काइसे राजा तुतै बय थाखाय ब लंडन अमेरिका दिल्ली कलकाता हाय अयो जागा थाङै दहै मानि थाङो कुनु केयार खायाबो सिनि बरकनो केयार खायाबो बसिनि बरका हामजों बागै पिपला हासेव दङै बसिनि बरक बागै हाव नहै जमा खाइदों अमन बहाय गुबै बरकनो जों मा बुजिनो ते बहाय गुबै बरकनो जों अगेरे देबे जमा जे बुबागा खाइदों जे थानसा जमा खाइदों अ थानसा जमा जों बुबागा न ज तमिलुइ जों लनि मारबाय ताबु सारा तिगावनो ज सिक्लारनो एक गुजाक प्राय 90% पिपासा सिक्ला ताबु एक गुजाक दबनो जों साब्रुम जरा कान्जनपुरनि जों साब्रुम जरा अनो आम जायनि सिक्लारनो कइनाय नरगो ज तनो एक काय जबाव नहस्रि बुबागानि थानसा जबाव नहस्रि गामि आम जायाव मासा माननि दुइ तीनजन दंगो आलगा पार्टी खाइदों सिक्लारक बंगबो आगाम जायनि सिनि आदम गंनो सिनि वारियर्स गंनो सिनि सेक्रा गंनो कइनाय नर बंग थानि थांदि बंनो हा याक मुय हादि नर बसिन थानसा जबाव हनै बुबागानो लगी बुलायने हनै बंनो कइदि नरगो कानकि सिं जतनो एक सिं तेबो सिं सिक्लानि फाम बुबालाय सिं बुबागानो सिं अगेर दिबे जबाव सिं दुप्लाय खायने ते सिं अगेर दिबे बिसिंदै 70 বছরमै सिनि निजिनि हावा आलका बसनि नुकुरावै जे सातो कितो खाइतो जमनि अमनि यागनि जब कागलाय अगेर दिबे बिसिंदै सिनि हाबनाय फायनाय अगेर दिबे बिसिंदै अमनो जे वान लास्ट फाइट खाइदोनि सिं जतनो खिसा कुकुर खाया हनै बोसकानि सालो बुबागानो लगिरुयै बनो अगेर दिबे जवा सिं दुप्लाय खायने सिमायबा दांनाय हाबदों बुबो सिं सिमायबा दांनाय अ 2 মাস বাগিবানো অন্তত जों बुबागानो लगिरनो हायो किन्तु अ जागोन सिक्लारक केबो 2 मास बागै लगिब्ला बुबागानो सारा जिबनो लगिनि थांनाय हायसि जों सिक्लारक बुबागानो लगिनो सब समय दंनाय बुबागानो जे साथै बुबागानो अर्डार माने जों जब साबु खायने दावदों जों सिक्लारक बुबागानो बुसकानो दंनाय ताइ जों सिक्लारक बुबागानो थाननै जों बनो गेलबिगोन जब अप्लाइ खायनाय अना जों दिप्रामथा जों सिक्लारक सिङाव सारा तिबनो जत ब्लक जत डिस्ट्रिक्ट दिप्रामथा जों सिक्लारक सिङाव सारा तिबनो जत ब्लक जत डिस्ट्रिक्ट सिक्लारक कुनु गुबि जमक लाया सिक्लारक जत जागोन जे बुबागानि कक खायनो बर जबाव नफर गुबै के जों सिक्लारक जबाव खाया ताइ अगेर दिबल बागै जबाव खायथानाय दाव फाइने जे 12 तारिखनि बागै 12 तारिखनि बागै आगवान जायनि सिक्लारनो कइनाय न रेडी तंनि डिस्ट्रिक्टनि 10 जना न मा फाइने आगरतलाव ते ब्लक कमिटिनि 15 जना ते कैसेको 10 जना 15 जना हनि कुनु लिमिटेशन करे न कमिटि থেকে যদি বেশি ফাইনাকে পারি কারণ কি जों 12 तारिखनि बागै जों भलन्टियार नांगौ भलन्टियार हिसाबै जों आसि बरक गोबां फाइने 12 तारिखआव बरनो कन्ट्रोल फाइने बागै बरनो नायगिनि फाइने बागै जों नांनाय दाबदे बुगो अमनो सिक्लारना फाइने न रेडी दंदि सिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट अन साइनि ताइ सिनि ब्लक प्रेसिडेन्ट न फाइने न गुं लिस्ट नामै गुं नाबा न रेडी दंदि ताइ